हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे नवजित नार्जारिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, बे बोसोरनि DID लिटिल मास्टार सीजन 5 खौ देरहाबोनाय फंबाय नवजित नार्जारिनि नखरा दिनै फिन खेबसे बर' रायजो राजाफोरखौ गावनि बर' रावजों गासैखौबो गोरबोजों साबायखर बावहरफिनदों। लोगोफोर, बिथांमोना बर' रावजों बर' रायजो राजाफोरखौ मा बुंहरदों बिथांमोननि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो देखायनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। खुलुमबाय रायजोफोर, मानाव गेदेर नोंथांमोन। थांनाय जुन 28 आरो 29 अक्ट'खालि एबसुनि दैदेननाय आरो रायजो राजानि हेफाजाबाव बिटिआरनि गासैबो डिस्ट्रिक्टजों लोगोसे कार्बि आंलं आरो आंनि आंगोनि जिल्ला गलाघाटनि गासैबो रायजोफोरा आंखौ बरायनाय थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आसा खालामो फिउचारावबो आंखौ बिदि सापर्ट आरो अननाय होबाय थागोन। थैंक यू सो मच। जय बर' हारिनि। खुलुमबाय रायजोफोर, बयनिसिमबो आं नोंथांमोनखौ आंनि नवजित फिसालाखौ नोंथांमोना हेफाजाब होनानै DID लिटिल मास्टारनि थाखाय भट होनानै उइनार खालामना आसामाव लाबोनायनि थाखाय बयखौबो आसामनि रायजोफोरखौ आं नवजितनि बिमाया रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो गासिबो रायजोफोरा जाहाथे फैनाय समफोरावबो नवजितखौ बिदिनो हेफाजाब होनानै आगोलाव लांनो थाखाय बयबो जाहाथे सहयोग खालामलायो, बेनि थाखाय आं बयनिसिमबो नवजितनि बिमाया आरज गाबो। गोजोननाय थाबाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आं नवजितनि बिफा जानानै नवजितखौ जेरैबायदि रायजोफोरा अननानै आवगायना लांबाय, देरहासार खालामनो हाबाय, बिनि थाखाय रायजो राजा बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। खुलुमबाय। गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम जोंनि नवजितनि परियाल जानानै जोङो गाहाम हामलायनाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननि बयनिसिमबो जों बावहरनाय थाबाय। रायजो राजा नोंथांमोन, DID लिटिल मास्टार सीजन 5नि उइनार नवजित नार्जारिखौ लानानै थांनाय जि 28 जुन थारिखखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि बानजायनायाव गासैबो बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जि रेलि राजा लामायाव जि रेलि लादों आरो बे रेलिनि गेजेरजोंनो गासैबो डिस्ट्रिक्टनि मानगोनां जोंनि बर'नि माहारि आफाद गासैबो बिथांमोना आरो रायजो राजा बिथांमोना जेरैबायदि नवजित नार्जारिखौ मान होबाय, बरायबाय। जों बेखौ बिराद गोजोननाय मोन्दों। आरो बिटिआर ओनसोलनि गासैबो डिस्ट्रिक्टजों लोगोसे जोंनि कार्बि आंलं आरो गलाघाट जिल्लानि गासैबो रायजो राजा बिथांमोनजों लोगोसे माहारियारि आफादनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना आरो गासैबो रायजो राजाफोरा जेरैबायदि बरायबाय राजा लामायाव, जों गोजोननाय मोन्दों। आरो बिनि थाखाय गासैबो रायजो राजाफोरखौ बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजा, गासैबो जोंनि बर'नि माहारियारि आफादजों लोगोसे आरो बायदिसिना जोंनि रायजो राजा बिथांमोनाबो फैनानै जेरैबायदि बरायबाय, जों गोजोननाय मोन्दों। जों नवजितनि परियाल जानानै जोंनि आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजा, जोंनि दल संगठन दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो आसा खालामो इयुननि समफोरावबो बे नवजित नार्जारिखौ जोङो जाहाथे मारै बिथांखौ जौगाहोना लांनो हायो आरो जोंनि हारिजों लोगोसे जोंनि बिटिआरजों लोगोसे आसामनि मुंखौ बोरै गोजौ थाखोआव लांनो हायो, बिनि थाखाय जोंनि आसामनि एबा बिटिआर ओनसोलनि गासैबो जोंनि मेलेमजिबि बिथांमोना जाहाथे बिथांमोनखौ नवजित नार्जारिखौ एडभाइस होनानै, बिथोन होनानै सालायलांगोन, बेखौनो जों परियाल जानानै आसा खालामनानै नोंथांमोननि बयनिसिमबो जोबथारनायाव फिन साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों।